साथि 660 माने ग्राम 600 ग्राम बेसेबां मोनलाय 600 ग्रामाव आधा केजिनि बारा 600 ग्राम बारा जाबाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय मा बुंनो बोथोरनि थाखायनो जि बोरैबा जाखादों न' एसे जन्दिसबो जादों नामाथाय जन्दिसफोरबो जारिनानै फैबाय एसे ओंखारदों ओमफ्राय बुलावलाव आरोना मानसिया एसे बोरैबा जानायखायनो ओमफ्राय दायो आङो न'आवहाय थांनो नागिरदों नाफाम देनो नागिरदोंहाय लोगोफोर दाखालि बावै ना सारनाया सोरबा नाफाम देना लादो होननाबो बुंहरदोंमोन नाफामखौथ' देखानो नांगोन जोंहा नाफाम देनाय गैला ओमफ्राय आरो नाफाम जानो आं बिराद मोजां मोनो नालाय ओमफ्राय जोंहानि न'आव देहैनोसै आरो बोसोरैलाय जोंहा नाफाम देबा इयावनो देनो हरखायो ओमफ्राय एबार आंबो थांनानै आइजों लोगोसेनो देफाहैगोन ओमफ्राय एसे भिडिअ बानायलांसै आरोना बेफोरखौनो माबायदि नाफामखौ देयो बेफोरखौ आंबो एसेबां मोजां मोनथिया नालाय ओमफ्राय एसे सोलोंथ'नो भिडिअबो लानानै दोनसै उनफोराव देनां देनो नांगोन ना जोंबो न' गावबागावनो ओमफ्राय नै ना गोराना लाखाबाय अंहाबो फोराननो हरदोंमोन नालाय आइनो ज' खालामनानै देहोसिगोन आरो ओमफ्राय माखौथो रायलायबाय थादों अब्लालाय जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांदो नाफाम देनायखौ बोरैबा मोनसिदां बुबब आमाव माव न'आव सहैनायनि सिगाङावनो नै आङो बे भिडिअखौ एसे होलादेरनाय जाबाय माने बे दिनाखालिनो फुङावहाय जों गामियाव आथिमंगल दंमोन आरो ओमफ्राय आङो माइरं लांदोंमोन ओमफ्राय मैगंबो दसे हाबोफादोंमोन ओमफ्राय बेयावहाय एसे भिडिअ लानाय जादोंमोन आरो ओमफ्राय बेखौनो मेम'रि थाथों होननानै एसे होफादेरनाय जाबाय आरो नै मैगं हाग्राफोरा सोर सोर एसे नायदो नै रान्दिनिफोरा ओंखाम मैगं संनायनि सिगाङावहाय एसे आर'ज लायो आरोना मन्त्र गायो ओंखाम मैगंफोरा गोथाव गोथाव जाथों जेबो जानाङाथों होननानै आर'ज लायो नामाथाय ओमफ्राय नै बेखौबो एसे भिडिअ लाफाबाय फन रायलायनो नागिरदों नै मुथुआ मा नै लोगोफोर बेसानि न'आव ओरैबायदि साइज बेसाबो फिसाला सासे दङ दैमालु होननाय नाम ओरैबायदि साइज न' लुना लाबाय बिथाङा जिबायदि मा होनो बिराद मोजां आरोना गारिबो दंबावलायसो मालाय माहाजोनथारहाय आयु जानोबो नांगौमोनहाय बेबायदि न'खौ बेसांलाय फिसाथार देखोलाय जि फिसाखा आधा केजि नै जा फिसा दाउखौनो जासिदों आंनो सारायावनो गोमाजोबबाय दाउ लांनो नागिरदोंहाय जोङो बिस्रा दाउ बेफारि आरो लकेल दाउ फानो ओमफ्राय लकेलल'सो फानखायो न' मोजां मोसा लकेल दाउ फानो बिस्रा ओमफ्रायो एसे मा होनो लोमजाहां माहां मोनदों नालाय लकेल दाउ मस्ला मस्लि होनानै जाबा देहाफोरखौ स्रां राफोद मोनो नालाय बिनिखायनो इसोरनाव लकेल दाउ बायनानै लांनो नागिरदों आरोना जोङो बै खनसेबो फायखांखाबाय इसोरनाव इसोरा फानबाय थाखायो नालाय ओमफ्राय डाइरेक्ट इसोरनाव फैदों आरो मोनमारसिगोन मोननायाथ' आधा केजि नागिरदों र' मासे देखायफैखांबाय फवासेल' जागौमोन खोमा एसेबां फिसाखौबो नांद्रायाहायबा एसे अहा नांगोनबो ना न' लोगोफोर खाथियाव फै आसि बोरै मोसाबाय थाखो आसिसा खाथियाव फै देना सेंग्रा जाबा नायनो हागोन फै जोङो दाखालि गामियावहाय माइरं खांथिंदोंमोन ना ओमफ्राय बे दिनाखालि बिराद बाराबो स्रो स्रो नांदो देहायाव ओमफ्राय आरो माइरं खांनायाव बैग्रि जादों गय जादों
सोमफ्रोम जादों दै गुसु लोंदों लामा लामा हाद्रि ओमफ्राय होबाय बारासिन जानाय दाउसुसो बियो बा दाउसुग्रायालाय नै दाउ सुग्राल' नङाब्रा सब मा सुजायो मा सुयो इयाव गासिबो सुजायो मानसिखौथ' सुजाया दाउखौबो थायो मानसिबो सुजागोन नै नायदो बेसेबां 660 660 500 हमनानै हरबानो जाबाय बेसेबां जाखो 600 ग्राम हमबाय साबसे ओइस नै दाउ सुनाया बेसेबां जाखोसाय आंथ' नुवाखै 660 660 माने ग्राम 600 ग्राम बेसेबां मोनलाय 600 ग्रामाव आधा केजिनि बारा 600 ग्राम बारा जाबाय दे लादो मोनागोन मा नाम नोंना गं नालाय मा नाम नोंना खाजा मोनब्रै गजा मोनथाम खाजा 4टा गजा 3टा আমাই Mabina nanuin deh neng na fai katiau fai mani hom deh hom neng lại phụt lý mất chưa này sidata yaw napam sukanai mon Kunci selapnya. Baik senelap nih, ini bina piciri. Ang sekali karena selap nih. Saya omah main gini dong. Sekali nalam dah. Ile. Ampaya. Biar mabalai bazarnya apa mau? Baina labu nai menurut saya kipsim payah stress sih. Nagran. Nagran bazarnya. Nang. Fai biar mababai nak kawai, ampaya imah lagi kerja masih mana ini korok basi nalap dang deh nyawa kan. Ampaya nih beka zanlap udah nungsir naturia. Ayah jeng haba zai kumani jeng tatun nani den bai hubai menjasi pumen nada peran nada ya. Dah jaga kan aja, menseran aja. Nah kambana ini tas mana dan hang mai nih. Kita dan kan mencek meneh. Hagra bario stay hai tasumane aba. Stan sih. Ilai be moनसे मोजांथार माथो गोलाव. Napam boroni gubwi asar. Oh, नोंसोरखौबो खावख्लाबसे नुनाय जाबाय दे. गाज्रि मोननो नाङा. आगोलाव मोनजानाय बायदि मोनदों आं आगोल जायोमोनदां माथो नै थास'खौ लेबनोसै दाना थास'आलाय नै मैयानिबो एसे दंखायोमोन ना गोराना बुरजा जानायखाय थास'आ खम जासिगोन नालाय बेखायनो हादेरबावबाय आरो थास'खौ नै थास' मानायखौ बेबायदि जिरनांगौनो आरो ओमफ्राय बेखौथ' बिराद मानोना बियो ओमफ्राय दानख्लाबसिगोनसो आरो हानोबा हानाय नङाना हाबाबो नांलाजोबगोन आखाया ओमफ्राय नाफाम देनायाव बेसे जायो नामा थास'आ बेलेगा जाया बेलेगदोबो देनो हायो गोथावसिन जायो दे थास' मानाय नामाबो मानायखा नालाय बेखायनो बिराद मानो आरोना नै बिदि दानबाय जा tupe gali undunsinya deh tupe gali tupe pe undu oh kanu naik kai naik bayi dana bade tupe gali tupe pe undu tupe ya undu di bawah sama mana teh sih ada apa cuma dana segar petanya नै न'आव नाफाम देनो फैनाया दिनै फार्स्ट टाइम सजना फिथाइ जालांसै न'आवहाय बिराद गोथाव मोनोहाय आङो बेखौ बेखायनो हाननो थोनथारबाय आं हनैहाय जोंहानि बिदाया डायलग होसोदों दाखालि ना सारहैनाया मालाय हाय गाइस जालाय
ए नै थिंजाय आरो सासेबाव हाय गाइस साख्रि मावजोबो सानैबो मालाय साख्रियाव थांजोबसिगोन हनै जा रुपुल' डिउटियाव मावाहाय लोगोफोर ओरैनोसो आरो जगिं खालामदों जगिं डाइलग होदों आरोना रौतायाव थांनो नागिरदों जा रुपुलआ इदिनो सुनाय मानाय सोलोङो नालाय बेनि थाखाय थांनो नागिरदों ओमफ्राय आरो आदायाबो इदिनो फिसा फिनला बायदिसिना गावनि खामानियाव थांनो नागिरदों आरो दे थांदो दे हा लेबरेटरि क्लास लादों आरो ना खोन्थानो बावदोंसो दे मोजाङै मोजां थांदो दे नाफाम देनो लाबाय नै जों ना गोरान मोनामनायखायनो जि नै थाम्फैफोराबो फायसिदो ओमफ्राय नै बिथिंजाय सिंग्रा आयौहाय थाम्फैया बुना होलाय खेबसे ब्रें दोहै हानाय थास'आ नै बिदि जाबाय रानख्रुनला जाबाय नै खब्रैसो देखांबाय आरो दंबावो खनब्रैसो देबाव जागोन है बे थाम्फै गाथारलालै नाफामखौ नै देखांबाय नाफामा सारायसे जागोन आरोना नै बेखौबो होबाला नै थाम्फै बायसिदो हायायो मुगैलायसिगोनसोदां मानसिफोरा नै नाफामखौ दायो खारै लगायनोसै ओमफ्राय जोंहाया लगायगोन आरो खारैखौ बेसे होयो आयासो मिथियोना ओमफ्राय माबा फैबाय थानायखाय थाम्फै फैबाय थानायखाय गिसिब सिबना होलायलायबाय आं नै मानसिफोरालाय बुङो बैसागो बायाबा गिसिब सिबनो मोना होननानै नाथायबा मानो मोना आंबो बेखौ मोनथिया नालाय जायखिजाया आंहा थाम्फैखौ होखारनो थाखाय सिबनानै होबाय आरो खारै गोदान नङाबा जाया नामा बेसेबां होयोलै गारबासे खारै होबासो ग्रेब थाङो नामा बेयो ना मा जाखो ए थास'आ सु हाबगोन माथो मानोसो फैदो गारबा गुलदोसो जागौमोन दा माबिना दे बाय हरदो दे टाटा थांसै दे बाय बाय थादो दे थादो बुंबाय थफ्ला-थफ्लियाव थांसिगोननि नै मामा हरखो जोंहाथ' बेबायदि लांलाय लाबोलाय बेबस्थाया मा होनोमोनलाय बेबस्था नङादां मा होनोमोनलाय अबस्था जोंहाथ' बेबायदि लांलाय लाबोलाय हुदाया दंखायो नालाय ओमफ्राय नै मामा हरखो न'निफ्राय न'आवनो गायनायमोन आरो बेलाथि ओमफ्राय फान्थावखौ मोजां नुवाखै फान्थाव ओमफ्राय नैबे कबि ओमफ्राय बे ना गोरान होरो थेमायालाय भैयामा बेलाय आंसो बख'नाय नामा ना गोरान नाफाम देखांनानै आग्लायनाय ओमफ्राय दायो जोङो न'आवहाय थांफिनसै आंखौ लांफैबाय ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबसै आरो जायफोरा दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैगोन नै बायदिनो जाहाथे सालोंगासिनो नै खनायाव ओमफ्राय बाजैया हाखोमाबाय दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय थांबाय थानोसै न' दे बाय बाय